हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै लांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर थुदो बिदिबा आं दिनै भिडिअखौ जागायनोसै जोङो बिजनि टाउनाव थांनो ओंखारबाय आलिसाजों आंजों आरोना ओमफ्राय नै आंनि स्कुटि बोरायखौनो लानानै थांसै आङो नैबेनो जाहैबाय लोगोफोर जोंनि लावगाव बाजार आरोना लावगाव सक ओमफ्राय बेयाव मंगलबारबा बाजार जायो आरोना ओरैनो फिसानो बांद्राय गिदिरबो नङा ओमफ्राय मा नांगौ मोनो आरोना मैगं थाइगं मोनजोबो ओमफ्राय बेयावनो जोङो बाजार जायो आरो दाहाय जोङो पेट्रल पाम्पआव हाबफैबाय आरोना लोगोफोर स्कुटियाव पेट्रल सोनो थाखाय ओमफ्राय नै दा जोङो सोखांबाय सोखांनानै ओंखारलांफिनबाय आरोना अभी हम लोग वापस जा रहा है एक दुकान में फिर से जाएंगे हम लोग आंटी को क्या बोलता है कपड़ा पसंद नहीं आया बोले इसलिए अभी ओमफ्राय दाहाय लोगोफोर जोङो गुबुन मोनसे दखानाव थांफिनसिगोन आरोना नैबे दखानाव फसायनो मोनैनि थाखाय जों दा गुबुन मोनसे दखानाव थांगासिनो आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेयाव होनदों नों नैयाव नों मोनाखैहाय फैगासिनो बेयाव ओइयावसो ओइथिं हाबनांगौसो बेंथाव हाबबाबो नायनो रोंबाय फिसा फिसा गोजासो ओरै फैयो
Nanti lah ko. Dikuno. Nilai nomor. Mana? Pak Anaya teh mansik lah. अभी हम वापस जा रहा है। आंटी ने एक शॉर्ट कुर्ता खरीद लिया। आंटी को तो एक भी कुर्ता पसंद ही नहीं आता। ơi siêu thằng đó người yêu siêu अभी हम वापस घर पे आ रहा है मतलब जा रहा है बाजार से। अभी हम लोग बहुत क्या बोलते हैं जल्दी गया था और वापस आने में लेट हो गया, काफ़ी रात हो गया। ओमफ्राय बुस्थुफोर बायगौनो मोनालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा न'फारसे फैफिनबाय। ओमफ्राय दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै आरोना लोगोफोर।